इंग्लिश रोंगौमोनबा आंबो निग्र' हौवाखौ एसे साखिनायनो मोनगौमोन। लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। आङो दिनै मानि सायाव भिडिअ लाबोदों नोंथांमोना एसेबाबो हमनो हाखादों नङा होनबा भिडिअ क्लिपखौ नुनानै। जोंहा निग्रु आरो जोंनिनो बर' सिख्लाना बुरि बिबा आंथ' मिथियाबो लोगोफोर माने निग्रु हौवाजों माने गुलु गुलु आरोना शेयार जालायदों फेसबुक इउटुब बेयाव गुलु गुलु जालायगासिनो आरोना लोगोफोर दावराव शेयार जालायदों माने बिनि भिडिअआ आंथ' मिथिया बेथ' हाबा जानाय ना हाबा जायि जायखिया जोंनि बर' आरोना। थिग बेबायदिनो जोंहा आब'आबो निग्रु हौवा मोनैनि थाखाय एसे दुखु जादों गाबदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलां भिडिअखौ आरो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम कमेन्ट खालाम गाइसमोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर। बिराद अखा हादोंलै लोगोफोर एकदम अखा सिजानासो बानायबाय आङो भिडिअखौ लोगोफोर। लोगोफोर नायलां बिदिब्ला आरोना। निग्र'जों जाखोन्दा निग्र'जों सिख्ला खोन्दाखौबो लाखायो हौवा बर'फ्रा। उन्दुनो ओंखारलालै लोगोफोर उन्दुनो ओंखारला। दुखिया मानसि मा जाबावनो एसे फेसबुक नायबाथाय मालाय निग्र' हौवाखौ लानाय गोबालायनाय खुदुमलायनाय बेसे नायबावनो। आंबो एसेसो इंग्लिश रोंगौमोनबा आंबो निग्र' हौवाखौ एसे साखिनायनो मोनगौमोन। गोदो बिमा बिफानि खोथा लायासै आङो स्कुलाव थां होननायखौनो आं खोथा लायासै थंगालि बायदि बेरायबायबाय थाबाय स्कुलाव थाङालासिनो। दा गाबनांगौ जाबाय दुखु। मालाय इंग्लिश गोरों ना गोरों लेखा गोरों ना गोरों मालाय दा निग्र' हौवाखौ लागासिनो दं साखिनायगासिनो दं। मालाय साखिनायदोंसो बिसोरबो मालाय साखिना फैनानै बर'फ्राबो हौवाफ्राबो लाखायो नालाय मालाय निग्र'जों जाखोन्दा निग्र'जों सिख्ला खोन्दाखौबो लाखायो हौवा बर'फ्रा। बेनिखायनो आंबो एसे इंग्लिश रोंबा आंबो थांनानै एसे सोलानायगौमोन माबायदि। उन्दुनोनो ओंखारला एकथा जालांबाय खालि फेसबुक नायबाथाय खालि निग्र' हौवा आरो दासो बारा जालायबाय निग्र' हौवा। सासेया निग्र' हौवा लाना गारनानै बर' हौवाखौ लाखिना संसार जाबाय आरो सासे बर' हिनजावानो आरो बेबायदि निग्र' लानायनि बाव बेसे नायबावनो जों मालाय। जों एफा जाम्बि मानसिखौ बिदि देखायबाय थानाङा। जों मेगन सायोना मेगन सायो जोङो लेखा रोङाना जों इंग्लिश रोङा ओंखायनो नोंसोर दस्रा जाथिखौ लायोबा जों एसे मेगन सायो ओंखायनो जोंखौ दादेखाय। जों जाबाय गामिनि सासे जाम्बि मानसिसो। जि दुखु होबायलै नोंसोरो लेखा गोरोंफोरा। एसेबो इंग्लिशखौनो बुजिथारा नालाय ब्रा आं नोंखौ मोजां मोनो होननायाबा मारै होनो इंग्लिशनिबा एसेबो रोंखाया। एसे एनै रोङोमोनबा निग्र'फोरखौ एसे गोसोम नालाय बिसोरो बिसिनाबा माबायदि एसे नायगौमोन ना सोलानायगौमोन जोंबो। लाबाय नालाय लाबाय सिरि लाब्रा जों बायदि लेखा रोङै इंग्लिश रोङैफोरखौ बेबायदि देखायबाय थानाङा। जों जाबाय सासे गामिनि जाम्बि मानसिखौ। आं गाबनो ओंखारोलै बिदिबाथाय जि नायबाथाय फेसबुकआव खालि बिदिल'। बिदि भाइरेल दा खालामबाय दा थालै मेगन सायो जोङो। निग्र' हौवाखौ लादों संसारखौ मोजां जादोब्रा बिदि फेसबुकआव हगारलायबाय थानाङा। आं मेगन सायो बिरादनो। आंबो थांगौमोन आं नोंखौ मोजां मोनो होननायाबा मा होननाय जायो जेबो रोंखायालै आङो मा इंग्लिशनिबा मा होनो आं नोंखौ मोजां मोनो होननायाबा।